सरकारनिनो सेक्रेटारि नरेन बसुमतारी बिथां, टुरिज्मनि CSD मैत्री दास बिथां आरो सासे समाज सिबियारि दैदेनगिरि प्रतिभा आब' लोगोसे गासैबो जोंनि मानगोनां बिथांमोन, आङो बयनोबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो आङो अबंलावरनि खाथियाव आरज गाबदों। नैबे समाव गुबै बाथौसालियाव आङो आरज गाबदों जे फैबाय थानाय बोसोरसेयाव नोंथांमोनजों लोगोसे बयबो सुख गोजोनै संसार जानो हाथों, बयनिबो न'खराव अनलायनाय थाथों आरो जोंनि बड'लेण्ड बे ओनसोलाव जोंनि हारिजों लोगोसे गुबुन हारिफ्राबो बयबो गासैबो सुबुङानो सुख गोजोनै सान्थियै समफोरखौ बारहोनो हाथों, बिनि थाखाय आङो आरज गाबदों। आरो मैयानिफ्राय एसेबां खस्थ' खालामनानै नोंथांमोना हारिनि थाखाय, ओनसोलनि थाखाय, समाजनि थाखाय जि खेराइ फुजा होदों, बाथौ आरज गाबदों, बिनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो नोंथांमोननि बे आरज गाबनायजोंनो जोंनि हारिया जौगालांथों, जोंनि हारिनि जेंनाफ्रा जोबस्रांथों, आंबो बेखौनो आरज गाबफादों। आरो बे बावखुंग्रि जि फोरबो बियो फैबाय थानाय समाव आरोबाव गाजा गोमजायै जोङो खुंनो हाथों। देग्लाय कर'ना भाइरास मुलुगनाङैनो सोलिगासिनो दङ। दा जोंनि आसामाव बे साननैसोआव एसे खम बायदि नुदोंब्लाबो जोंनि गेजेराव मोनसे गिलायलायनाय थासारि दङ। दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौबो खावलायदों जे बे फोरबोनि उनाव थांनानै बयबो सांग्राङै था। टाउन सहरफ्राव थाङोबा मास्क गाननानै थांनांगो, आखाइयाव सेनिटाइजार लानांगो, बेफोरखौ जाहाथे नोंथांमोनाबो बयबो फालियो, आं बेखौ खावलायबाय। आरो जोबथारनायाव फिन खेबसेबाव बे फोरबोनि गेजेरजों साफ्रोमनोबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आरो नोंथांमोननि बे आफादा अरायसम गोख्रों जाथों, अरायसम जौगानो हाथों, बेखौनो आङो मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय। खेराइ फोरबोसालिनि दा जोंनि